17 बोसोराव बिफिबा जौ बेदर लोंनानै जानानैसो डिसिसन लाबोदों। ओंखायनो खामानिया जेबो जौगायाखै। नाथाय नैबे 4 बोसोरावनो इउपिपिएलआ गाइखेर फिथाइ सामथाइ जानानै डिसिसन लानायनि थाखाय जोबोद जौगादों। दा होमबा एम रनजित बसुमतारी सारनि राव बेनि सायाव माखासे दिनै सावरायगोन नोंथांमोनजों। स' हेल' एभ्रिवान, वान सेकेन्ड वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनै गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं। अयथासार गरम, नोंथांमोना माबायदि मोनदों खोन्थाहरबानो जाबाय। ओमफ्राय गरमाव गोसोखौ थान्दा लानानै थानांगौ, गरम जाफालाबाय ना। भिडिअ क्लिप्सखौ होबाय थाला गाइस, नोंथांमोना नुखाजोब्बाय। ससे रायज्लायनोसै नोंथांमोनजों। स' खोथाया जाहैबाय रनजित बसुमतारी सार, मानगोनां अनारेबल EM अफ बिटिआर फरेस्ट डिपार्टमेन्ट, बिथां सारा बुंदों 17 बोसोराव बिफिबा जौ बेदर जानानैसो डिसिसन लाबोयो। दा थारैनो 17 बोसोराव जौ बेदर लोंनानै जानानै डिसिसन लाबोनायखायनो दिनै मोनसेबो उन्नति जामाराखै नामा? खोथाया बेसो फैदों। जेबो रायजोनि थाखाय उन्नायनर कारणे उन्नतिर कारणे काम करिब पारिसे ना पारा बिपिएफ दले 17 बोसोर साहन खालाम। खिन्थु आजिर थारिखआव दिनैनि समाव नाथाय इउपिपिएलआ 4 बोसोराव गाइखेर फिथाइ सामथाइ जानानै लोंनानै माबादि जौगाहोनो हादों ना हायख्लाय होनो हादों, साननो गोनां जाबायना खोथाया। लोंनाय जानायखौ पार्टिजों रुजुनानै लाब गैया, गावबागाव बेक्तिगत खोथा बेयो। इउपिपिएल दलावहाय जौ लोंग्रा गैया होननानै बुङोबा एट प्रेजेन्ट राइट नाउ नैबे समावनो आं फुरा प्रुफ होनो हायो, लगे लाबोना होफैनो हायो आं। इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरि जौ लोंग्राखौ बेयाव लोंनाय जानाया बिपिएफ बिजेपि बिदिजों खोथा गैया। हायोबा गार जौ बुस्थु, हायोबा गार बेदरफोरखौ बा खम जा, बे गावबागाव बेक्तिगत भाब, सोरबा जायो सोरबा जाया, लाब गैया बेखौ होननानै। दा प्रश्नआ बेसो, दिनैनि समावहाय नोंथांमोना एथ'ग्राब गाइखेर फिथाइ सामथाइ जानानै मेलेम आरजिनानै नोंथांमोना डिसिसन लानो हादोंब्ला दिनै जोंनि जायगाया गोदोहाय MLA सिटआव एसेमब्लि सिट हिसाबै बियो ST सिटमोन, ST कनस्टिटुवेन्सिमोन। नाथाय दिनैनि समाव बिटिआर एग्रिमेन्ट जानाय लोगो लोगो नोंथांमोननि फिथाइ आरो गाइखेरनि मेलेमजों डिसिसन लानाय लोगो लोगो दिनै मानो जेनेरेलाव थांखो? बबे सारि सोरगिदिं सिमाखौ बाउन्डारिखौ नायनानै, बबे मेजरिटिखौ नायनानै बोरै माब्रैहाय बियो ST निफ्राय जेनेरेल सिटआव थांखो? बेनो गाइखेर फिथाइ सामथाइ जाग्रानि डिसिसना, बेनो गाइखेर फिथाइ सामथाइ जाग्रानि मेलेम सानहरनो हाग्राया फारसाइटेडनो बे मानो डिसिसन लाखो? नाथाय मोननैबो दलखौ आङो खामानि मावथ्राखै, आं बेखौ बुंनो थाङाखै। 17 बोसोर सासन कालावहाय बिपिएफआबो मावनांगौखौ मावदों, जौगाहोदों। नोंथांमोनाबो मावगासिनो दं। नोंथाङा दायथ' लानानै जिबादि लामा लुमा खामानि मावदों, बेफोर रायजोनि उन्नतिनि खामानि बाख्नायथाव। नाथाय मोनसे खोथाया, राजखान्थियारि रावनिबो सिमा थायोथ', पलिटिकेल लेंगुवेजनि। बे बुस्थुआ जाथावना नङा। लोंनाय जानाया खुनु बियो पार्टिजों सोमोन्दो गैया। नोंनि पार्टियाबो आंनि पार्टियाबो सोरबायाबो लोंनो हागौ, जानो हागौ। फिथाइ सामथाइ आरो गाइखेरा देहानि थाखाय मोजां, बेखौ बयबो मिथियो। हायोबा दैलिक बेब'हार खालाम, आरो अबजेक्सन गैया। नाथाय बै खोथा बुंनाय जेनोखि दं, बियो पलिटिकेल लेंगुवेज जाजोबाखै। जाला बुद्रु, टेलेन्ट गैयै, जेबो खामानि मावाखै, डिसिसन लानो रोङाखै होननायसो जाहैदों बिपिएफखौ। आरे बाबा, नों जे लामाजों फैबाय थायो गारि घरा, बेबोथ' बिपिएफनि समाव लामाया सोरजिनाय ना, ब्रिजफ्रा। नोंनि न'खरनि फिसा फिसौ बाय बाहागि सोरबाया CIT आव हाबदों, इन्जिनियाराव हाबदों, बबेबा कलेजफ्राव हाबदों, बिपिएफनि समाव जानाय ना। बबेबा दालां, ब्रिज, गिदिर ब्रिज, गिदिर लामा, नोंहा बे फिसा बालाज्राव गारलानायखौनो गौरब जानो नाङालै।
बिदि जानो नाङाथ' रायजोनि रिप्रेजेन्टेटिभआ। दा नोंथाङा मावदों बाख्नायथाव, नोंथांनाव एसेल' खामानि मावनायखौ बिराद गौरब जायोबा इयुनाव आरो मा मावबावगोन खोथाया बेसो। नोंथांमोना मा सानो कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं, लाभ इउ।